लुकुनि हामग्रानि बागै जों अरो जों खरनि जनप्रतिनिधि जों त्रिपुरा मथानि जों एमएलए त्रिपुरा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगै रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिन अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका फेटेबो स्लाइसर साना मथुंगा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगमाने जिनि एडिसनि जे राजतिनो जों चंगदागो विलेज कमिटी बा एडिसन राजतिनि विलेज कमिटी सामजागो याबा दिनै बर फान दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकारन बर दिनै बायलो खाइ दङ आबर बागै जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि दफानि बागै हामग्रानि बागै जों बोसना जबा अंखरानि बागै जों जत केरन जा दै दिनै उंया हांगाय जों तेबो जबा अंखरा बागै जों जत लुकुरो केर मातनाय जिनि दफा हामग्रानि बागै आमफ्राय जों साइमार नांनाय ताकुरो लांमा काइसा चबासे चबाख्रि लांमा मो थांजा गिया आवन बा दिनै जिनोरो हानां बिलागा थङै दङ हे जिनि अनरेबल जिनि एमएलए थाइथांगा बेलाय नांमानि को जों अरो खरंनि जनप्रतिनिधि दङ लुकुबाय चंजा जोंनि गार्जियन के जों चंजा दङ याबा दिनै जिनि दफानि हामग्रानि बागै जिनि अ आमचे लुकुनि हामग्रानि बागै मंसा सामु खलायजा गेने जों कप जे दङनो दिनै अ ब्लक चेयरमैन न होते जों मंसा एक्सेप्ट खलायजा गया आवन बागै दिनै तुमंनो दिनै न जों बनो फास्ट एंड लास्ट वार्निंग वो तुमंग जन जिनि जनप्रतिनिधि गै जिनि कोन नाय हकै बुस कांगो जों केबो तबा कत खायना बागै जों बाय दं नाय आवन थानो म जों अबदा चिनि जत लुकुनि हामग्रानि बागै जों अरो जों खरनि जनप्रतिनिधि जों त्रिपुरा मथानि जों एमएलए त्रिपुरा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगै रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिनि अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका फेटेबो स्लाइसर साना मथुंगा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगमाने जिनि एडिसनि जे राजतिनो जों चंजागो विलेज कमिटी बा एडिसन राजतिनि विलेज कमिटी सामजागो याबा दिनै बर फान दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकारन बर दिनै बायलेट खाइ दङ आवन बागै जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि दफानि बागै हामग्रानि बागै जों बोसना चबा अंखरानि बागै जों जत केरन जा दै दिनै उंया हांगाय जों तेबो चबा कत अंखरा बागै जों जत लुकुरो केर मातनाय जिनि दफा हामग्रानि बागै आवन बागै दा थानो म जों थानाय जराबो जिनोर ब्लक चेयरमैन चंखा ब्लक चेयरमैन तिनि चंखा कामको ब्लक चेयरमैन तांबो चंग जिनि लुकु हामग्रानि बागै ब्लक चेयरमैन तांग चंग जिनि आमचायो दफानि बागै जिनि सामुं तांजानि बागै जिनि आमचाय लुकुन डेभलपमेन्ट तांनानि बागै याबा जिनि अनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एमडी अ अरनि एमडीसी तंगो याबा दिनै जों रिक्वेस्ट रहमानि परेबो दिनै अ ब्लक ते कुन रेस्पन्स जों माया याबा अब साननि बुङो दिनै बर टेप टेप खगलायै रेगा बागलायो रेगा सामुं खलायलायो याबा दिनै जिनि अ जे चंजा लिडार सङ कुन बर रेस्पन्स रिया याबा अबनो साननि बुङो दिनै जिनि आमचायो रामचंद्रगढ़ एरिया थांगाय बोखा सावो जों अरनि जनप्रतिनिधि जों फेस खलायो जि गोबांमा 6 इयर्स एबव जिनि अगरा दङ बर अल पेन्सन माने बंनि राइट्स दङ याबा दिनैबो गोबांमा आमचे थांगाय आं बातामाया सारिनजौ याबा जों अबन बरि गोजिसिन हबो बर कुन रेस्पन्स या याव बिसि खनामखौ मस ताखुरो बर खखगै आं आईपीएफ खलायो आं बीजेपी खलायो हिनो अम हाइकर खखय बर बीपीएल सनाबो बन बातारियो अमया बाड़ी थानाय फाइनाय